थारैनो मा जामारगोन बिटिआर ओनसोलनि अमा फार्म आबादारिफोरनि खाफाला। नों जेब्ला माने गिबि खेबाव आंखौ इनकारेज होनायनि नामाव आंनि फार्माव गिदिंनो फैदोंमोन अब्लानिया नों नुदोंमोन आंनि फार्माव माने बिराद बुरजा अमा दङमोन नङा होमबा फैयै फैयै 2022 नै 22नि नैबे थांनाय मासाव नोङो दा दिनै फैबायना नुदोंना मासेबो अमा गैला माने सानफा एफा फिसा फिसा अमा फार्मफोरा थैलांनायनि लामायाव गासिबो थैजोब्बाय बा बुथारनो गोनां जाहैबाय आरो थारैनो बिटिआर सरकारा बिथांमोनखौ थुलुंगाखां होगोन ना फैबाय थानाय समावसो फोरमायसिगोन आरो बेफोरबायदि जेनेबा पेन्डेमिकआ फैयोब्ला माखासे बुस्थुआ इमप्लिमेन्टेसनाव एसेबाबो लेट जायो खिन्थु जियानो जा बड'लेण्ड पिक मिशना साक्सेस जानांगो आरो मोजां नायबिजिरनांगो आं बेखौसो आं खावलायगोन आरो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बुहुमनाङैनो अमानि देहायाव साग्लोबनाय गिलुबालु आफ्रिकान स्वाइन फिभार बेरामा बिथांनि फार्मखौ मिरौ जिरौ खालामलांबाय। दिनै उदालगुरि जिल्ला खालिंदर बियाबनि सिङाव थानाय थराइबारि गामिनि थागिबि समाज सिबियारि बिथां अर्जुन नार्जारिया न'आवनो फिसा फार्म बेखेवनानै खमैबो मास 20निबो बारा अमा लाखिदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बुहुमनाङैनो अमानि देहायाव साग्लोबनाय गिलुबालु आफ्रिकान स्वाइन फिभार बेरामा बिथांनि फार्मखौ मिरौ जिरौ खालामलांबाय। उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारिनि खौरां। दानिया फै बिथां जाखांफु आबादारि अर्जुन नार्जारिया खौरांगिरिनो मा फोरमायदों खोनासंनि। थेंक इउ टाइम्स नाउ बड'लेण्ड जोंहा सोरां फंबाय नैबे दुखुनि समाव दि नोंथाङा आंखौ खबर लानो फैदो बेनि थाखाय गिबियावनो आं साबायखर बावग्रोयो दे। नों जेब्ला माने गिबि खेबाव आंखौ इनकारेज होनायनि नामाव आंनि फार्माव गिदिंनो फैदोंमोन अब्लानिया नों नुदोंमोन आंनि फार्माव माने बिराद बुरजा अमा दङमोन नङा होमबा गोबां भेराइटिसनि अमा दङमोन नेपालि जात दङमोन लकेल दङमोन हेमसियार दङमोन ओमफ्राय मासे मानै आङो दिउरकबो लाखिदोंमोन 2019आव आं जागायजेनदोंमोनथ' फैयै फैयै 2022 नै 22नि नैबे थांनाय मासाव नोङो दा दिनै फैबायना नुदोंना मासेबो अमा गैला माने गासिबो थैजोब्बाय बा बुथारनो गोनां जाहैबाय आरो कारना बेनो जेनेबाला मैया मास मोननैसोनि गेजेराव गिथावबाथ' बिराद अखायाबोथ' गोगोम हादो एप्रिलनिफ्रायनो नङा होमबा बैसागु सिगांनिफ्रायनो अखायाबो हाबाय थाबाय आरो बै समनिफ्रायनो माने अमानियाव गोबां जायगायाव माने जों खोनादोंमोन माने बायदिसिना बेमारखौ मोनबाय थादो होननानै खिन्थु बिनि उनाव आंबो माने गावनि फार्माव माने बिराद स्ट्रिक्टलि माने आङो बाय'सिकिउरिटिखौ प्रटेक्सन होनो थाखाय रावखौबो हाबोआखैमोन खिन्थु बैसागु बायखांनानै एप्रिल मे जुन बै मोननैयाव आंनियाव ओरैबायदि माने अमाया बेलेग बेलेग माने सिम्पटम्स लानानै माने बेमार जानायखौ आं नुबाय आरो माखासे आदार जाया नुयो ओमफ्राय माखासेया मा होनो माने खुगाथिं फेम्फोना गयो ओमफ्राय आंनियाथ' 25टा रुमाव गासै बिमायानो माने माबाखामोन आरो 20टाखामोन ओमफ्राय माखासेयाव आङो माने गिल्ट लाखिजेनबायमोन गिल्ट माने आं बेखौ माने बिमाखौनो खालायनो थाखाय आरो आं बारायलांबाय थादोंमोन आरो दा ओमफ्राय फैयै जोङो माने हमथानो आं हायाखै आरो गोबां आङो माने भेटेनारि एक्सपार्टफोरजोंबो आङो रायज्लायदो ओमफ्राय गोबां माने बिथिं जेनेब्ला जाहा माने गागि माने साक्सेसफुल जाहा माखासे कमार्शियेल पिग फार्मार दङ जोंनि उदालगुरियावनो आं बिथांमोनदोबो बा आदामोनदोबो आं रायज्लायबाय थादों आरो ओमफ्राय जाहा मोनसे सन्देह आंबो दा डाइरेक्ट खुला आं बुंनो हाया मानो होनबोला आंबो सानबाय थादोंमोन जे जेने थेने माखासे अमाखौ आं फान्ड खालायनानै एमप्लयमेन्ट होनो हायो आरो दा आं बेखौ बुंगोन आरो जे बड'लेण्ड पिग मिशना ग्राउन्डेड जानो एसेब्लाबो सम लागोन आरो बेफोरबायदि जेनेबा पेन्डेमिकआ फैयोब्ला माखासे बुस्थुआ इमप्लिमेन्टेसनाव एसेबाबो लेट जायो खिन्थु जियानो जा बड'लेण्ड पिग मिशना साक्सेस जानांगो आरो मोजां नायबिजिरनांगो आं बेखौसो आं खावलायगोन आरो आंहा मोनसे गोसोआनो बे आं गाव माबा मोनसे मावलांखागोन आरो मावनायजों लोगोसे आं न'आवबो दाउनि आरो अमानि फार्म बानायदों आङो अमानि फार्माथ' आंहा 25टा रुम बानायनायाबो इजि नङा आं बायदि फिसासा मानसिनि थाखाय दाउ फार्मखौ आङो 3000 केपासिटिनि दा आङो माने दाउआ आंहा नैबे 5 नाम्बार बेट्सआव रानिं जागासिनो दा नै फिसा दङ दा नोंथाङा एसे नायनानै माबानो हागोन दा आंनि आदार माने ससियेल एक्टिभिटिसफोराव जों जिबायदि जोङो माने खामानि मावलायो जों जिहेतु माने उदां जोङो लाइमोन आरो जोङो जाथिनि समाजनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो सानो जोङो फ्रिलेन्सार एनि टाइम जोङो रिजार्भेसनाव जोङो थाया बा आं सानो थानोबो नाङा जोंनो माखासे माने उदाङै जोङो माखासे खामानि मावग्रा जोंनो माखासे लाइमोनफोरनि माइन्डखौ जोंनो कालेक्टिभलि जोंनो नांगौ बहाबा माबा मोनसे जाथाय जायोबा जाय जाथायाव जोङो जाथि आरो माहारिनि सोमोन्दो थानाय जास्टिस थार बिजिरनायावबो जों बाहागो लानो हायो
दा नों जुदि मोनसे हानजा बा दोलाव नों एफिलिएटेड जाना जों थाबाय थायोब्ला रिजार्भेसनाव नों थानो गोनां बायध'था जाहैयो दा जोङो दिनै मोनसे बिराद गिदिर मोनसे जोङो हाबाफारि जोङो लाबावदों जे जोंनि टंला हालामाव जोङो गोबां जेनेबा नोंबो दंफायो नङा होमबा जों गासैबो सेंग्राफोरा जों लोगो नांनानै जोंहा मोनसे बैथा फाउन्डेसन दङ दा बै बैथा फाउन्डेसनाव जोङो जोंहा माखासे लाइक माइन्डेड कमन गोलाव खामानि मावनो मोजां मोनग्रा उदां माखासे लेखा गोरों सेंग्राफोरा जोङो ज' जानानै खामानि मावगासिनो दिनैबो जोङो एराउन्ड माने 100नि केपासिटियाव 100 फेमिलिसखौ जोङो थांखिनानै जोङो माखासे फ्लाड रिलिफ मेटेरियल्सखौ जोङो रानगोन बड'लेण्ड पिक मिशन बड'लेण्ड पिक मिशनाथ' लन्चिं जाबाय नङा होमबा दा बड'लेण्ड पिक मिशना लन्चिं जादोंब्लाबो बियो ग्राउन्डेड जानो आंनिबा एसेब्लाबो समा आरो लाबावगोन अफिसियेलिब्लाबो बेफोरनि माखासे पेपार वर्कआ रेडि जायोब्लाबो ग्राउन्डेड जानो थामहिनबा इमप्लिमेन्टेसनाव एसे सम लायो दा नैबे समावनो बेफोरबायदि मोनसे पेन्डेमिक बायदि मोनसे थासारिया फैयोब्ला आरोबाव माखासे बुस्थुफोरखौ माने रिभिउ रिभिजिट खालायनो गोनां जाहैयो दा आनएमप्लयमेन्ट इयुथ्सआथ' जोबनो गैयै दंखायो जोंनि बड'लेण्डआव दा बिथांमोनखौ जेनेब्ला थुलुंगा होनायनि नामाव बड'लेण्ड पिक मिशनखौ बिथांमोना जुदि मोनसे मोजां इनिसियेटिभखौ बिथांमोना लादो दा देरसिन खोथाया नैबे समाव गासैबो आनएमप्लय इयुथ्सखौथ' कभार खालायजोबनो हाया थांखिनो हाजोबा नङा होमबा दा नैबे समाव जोंबोथ' सासे आनएमप्लयानो जानानै थाहैगोन नङा होमबा जोङो माबा मोनसे जोङो मावदो खिन्थु नैबे जोंनि मोनसे साइड लाइन मोनसे जोंनि मोनसे माबा जोंनियावबो जुदि जोंबो जुदि सानै साथामखौ बा सासेखौबाबो जों जुदि एमप्लय खालायनो हादोंब्ला जायफोरा मोनसे लेभेलाव फैखाबाय कमार्शियेल पिक फार्मार हिसाबै दा बड'लेण्ड पिक मिशनावबो बिथांमोना बे मोनसे बुस्थुखौ मावनो हायो नामा आं बेखौथ' थोंजों आं बुंनो हाया जायफोरा अलरेडि मोनसे स्टेजाव फैखाबाय जायफोरनियाव माने 200टा 300टा 100टा गाहाम माने रुमफोर माने जाहैबाय बा केपासिटिया 200टा गाहाम बिथांमोनाबोथ' लकेलनि आनएमप्लयमेन्टखौ एमप्लय खालायनानै दोननो गावसोरनि फार्माव दा बड'लेण्ड पिक मिशनाव 50 जन बा 20 जनसो जायफोरा एकदम माने डिभास्टेटिं लार्ज स्केलाव बिथांमोना माने जुनारा थैबाय बिसोरबायदि फार्मारखौ बड'लेण्ड पिक मिशनाव खनथुमनानै बिथांमोनखौनो थुलुंगा जुदि होजेनो जों गोदोर मोनसे टारगेटखौ जोङो माने गिबियाव जोङो थांखियाब्लाबो जिहेतु माने जोंबायदि फिसा अलरेडि मोनसे लेभेलाव फैखानाय पिक फार्मारफोरखौनो जुदि मटिभेसन होनायनि मोनसे फिसा मोनसे क्लज लाखियो बड'लेण्ड पिक मिशनाव अब्लानिया जेनेबा जोंथ' ट्रायल खालायना जों मोनसे स्टेजाव फैखानाय दा बेखायनो आं बुंगोन जे बड'लेण्ड पिक मिशनावबो नों मासे अमा होनायाथ' पसिबोल नङा खिन्थु नों क्लास्टार हिसाबै बहाबा मोजां मोनसे नों कमार्शियेल फार्म खालायनानै होनाय आरो नङाब्ला जायफोरा माने आबुङै माने अमा फिसिखानानै मोनसे लेभेलाव फैबाय आरो दिनैनि नैबे मोनसे थासारियाव डिभास्टेटिं मोनसे थासारिया फैनानै अमाया थैजाबाय दा बे इन्डिभिजुवेलि जों बायदिखौबो बिथांमोना बोखांनो हागोन आं बायदि जोबनो गैयै जोंनि माने बड'लेण्डआव दङ आरो उदालगुरियावबो जेनेबा आं मिथिनाय गोबां आदामोन दङ दा जोंखौबो मदद होजायो जे माने आनएमप्लयमेन्ट इयुथ्सखौ जुदि थांखिनानै जोङो बे खामानिखौ जोङो जुदि मावोबोला जोंबो जोंनि फार्माव सासे सानैखौ जोङो जेरैबायदि लाखिदो न'निब्लाबोथ' जोङो बेयाव एंगेज खालायनानै दोननो हादो आंनि न'नि मानसिखौ एंगेज खालायनाय माने मा बिथांमोनाबो बाहेरायाव थांनो थाखाय बायद' जायाखै दा जोंनि माने गामिनिफ्रायनो गोबां बाहेरायाव थांनाय दङ नङा होमबा दा बेखौ जेनेब्ला हमनानै ला जेनेब्ला जोंनि सोरबा मोजां माने गोदोर फार्माव साबा गाहामखौ लाखिना दोनोब्ला बै साबायाथ' दिल्ली गुजरात दा बेफोराव थांनो गोनां प्रयजन गैला नङा होमबा दा सासे कमार्शियेल एमप्लयमेन्ट जेनेरेसननि नामाव आं माने रावखौबो जेनेब्ला आङो बाहेरनिखौ आं लायाखैमोनब्लाबो आंनि न'खराव आंनि बिगुमै आंनि बिब' ओमफ्राय आइ आफामोनानो नांबाय थायोमोन दा ओमफ्राय आङो ब्रयलार फार्मबो आं खुलिना होदोंमोन दा बेखौनो आं बुंगोन जेनेब्ला बिसोरखौबो जुदि आङो एमप्लयमेन्ट हिसाबै लायोमोनब्ला दा बिसोर आनएमप्लय जानानै दङ आरो दा बेखायनो माने बिराद लस आरो माने दा आं बेखौ मा खावलायनो माने बेथ' माने नेचारेलि बेफोरबायदि माने माबाया फैयो बेमारा गोलाव समनि उनाव फैगोन 2020 कर'ना जाफुबाय थानाय समावबो फैदोंमोन आपार आसामाव बुहुत बुरजा अमा थैदो दा नै 2022आव फैलायबाय दा सरकारखौ खावलायनायाव बेखौसो आं बुंहैगोन जे जेनेब्ला सरकाराथ' निसय नुदो नङा होमबा सरकाराबो नायबाय थाखादों नाथाय सरकारा मा खालायनो हानो गोबां फार्मार दङ कमार्शियेल फार्मार दा नैबेखिनियाव आं खावलायगोन जे जोंनि सरकारा जुदि बिथांमोना जुदि बेखौ एसे सिरियासलि नायबिजिरनानै सोरबायदि माने कमार्शियेल पिक फार्मारफोरा
गमामायैनो माने बिराद मोनसे लार्ज स्केलाव बिथांमोना खहा जादों मानो होननानै बुङोब्ला बिसोरबायदि फार्मारखौ फिन खनसेबाव हानायनि केपासिटियावसो आं बुंगोन आरो माबा मोनसे जुदि नोंथांमोननियाव पलिसिफोर दङब्ला बै पलिसिनि गेजेरजोंनो जोंबायदि कमार्शियेल फार्मार जायफोरा एकदम माने नाजाथाबथारनानै जिहेतु माने बर'नि गेजेराव बेफोरबायदि इनकारेजिं इनिसियेटिभ लानायानो गैखाया दा जों बायदिया बाहेरायाव फरायना फैदोंमोनब्लाबो जों माबा मोनसे मावदोंमोनब्लाबो जों गामियाव नै जों बानायथारनानै होदोंमोन दा बेफोरखौ मेक्सिमाम जोंनि मानसिफोरा मावखाया दा बिराद खमखा दा जों सासे एग्जाम्पोल हिसाबै जों मावनानै खिथिदोंमोन दा जोंनि गोसोखौ आरो फिन खनसेबाव जुदि थुलुंगा होफिनोब्ला आं खावलायहरगोन जोंनि सरकारखौ आरोना दा जों बायदिखौ एसे नायफिनबा नायफिनजायो मदद होनो हानाय जुदि पलिसि दङब्ला एसेब्लाबो मदद होयो दा जों कमियाव माने 6 मासनि उनाव जोङो माने 10टा 15टा बा 20टा जों बिमा लानानै जोङो जागायफिनगोन दा रावखौबोथ' माने जों एसेबां जों बुंनाय उसितबो नङा बा जोङो माने बिनानैबो जोङो बिना लानो हाया निस्सय जोंनि मानगोनां जुन्दुबा जाहा बिटिआरनि सरकार दङ बिथांमोनाबो नायगासिनो दं बिथांमोननियाव डिपार्टमेन्ट दङ आरो बे गासै माने बड'लेण्डआवल' नङा आसामावनो जादों आरो स्पेसियेलि बड'लेण्डनि सरकारा बेखौ निस्सय मोनसे बिथांमोननियाव सार्भेया गैया नङा दङ दा सोरखौ मदद होयो होआ बिथांमोननि माने थिरांथा जाहैगोन हाबनो होबावखायाखैमोन बाय'सिकिउरिटिखौ बिराद स्ट्रिक्ट खालायदोंमोन सोरबा न'निया बाहेरनिफ्राय थाङोब्लाबो ब्लिचिं पाउडारदो आङो सेनिटाइज खालायनासो हाबहैयोमोन दा आं राहा लानायनि बाथ्राया बेसो जे हानाय माने बाय'सिकिउरिटिखौ माने ओरैबायदि स्ट्रिक्ट खालायनांगो जेनेबोला आउटसाइडाराथ' हाबखानो मोना आरो न'नि मानसि लेबाराबो जुदि बाहेरायाव थाङोब्ला हाबनायनि सिगाङाव फुलि सेनिटाइज जों खालायनांगोन ओमफ्राय गेजेर गेजेर जोङो माने साराउन्डिंफोरखौ माने सेनिटेसनखौ हेल्थ एन्ड हाइजिनखौ मोजाङै लाखिबानो जाबाय गेजेर गेजेर जोङो माने ब्लिचिं पाउडारफोरखौ जों होनांगोन सेम थिं माने बयलारावबो आं दा एप्लाइ खालायगासिनो दा ब्रयलारा आंनिया हप्तासेल'सो जादों नैबे 5 नाम्बार बेट्सआ दा बेयावबो आं रावखौबो आं हाबनो होनाय जानाय नङा जायनो न'निया जेनेबा दा न'आव थानाया एसे आलदा दा आं जेनेबा टंलायाव थांबाय बा बायदिसिना आं माने बायजोआव थांबाय बै बायजोनिफ्राय फैनानै आं डाइरेक्ट माने फार्माव आं हाबनो होआ हाबोबा जोङो फार्स्टआव बेखौ सेनिटाइज जों खालायग्रोनांगोन आरो दा बेखिनिखौ फार्मार हिसाबै जोङो बेखौ सांग्रां जानांगोन हमनानै ला दा जेनेबा आंनियाथ' न'नियानो नायो दा बै न'नियाबो सांग्रां जानांगोन जोंनिया मालाबा मा जायो माने डाइरेक्ट फैनानै ओमफ्राय डाइरेक्ट नायलाङो ओमफ्राय गाज्रि मोनजानो गिना जों जेबो बुङा दा बेखायनो आं खावलायहरगोन जायफोरा माने कमार्शियेलि दाउ अमा फिसिदो माने जिब जुन्थुनि माने आबाद मावदो बिथांमोना बाय'सिकिउरिटिखौ नोंथांमोना तामाम स्ट्रिक्टआव नाय मानो होनबोला नै खनसेयावनो बेसेबां थांखो हमनानै ला आंहाथ' 70टा एनिमेल्स टटेल खाथियाव आं मोजां हिसाब खालायब्ला मानो होनबा नोङो 25टा रुमावनो नोंहा खैथा माने नों मानै लाखिब्ला 50 थाखा ओमफ्राय नोङो फिसाखौ नोङो नायदो ओमफ्राय उदैयावनो फिसा थाखानाय मुथुथे बैफोरखौ नायोब्ला बिराद दुखु नाङो आरो दा नोङो खनसेयावनो 2019निफ्राय एसेबां मोजां स्केलाव फैबायमोन खनसेयावनो स्रय गरसेथ' आं थाखा मोनासै आरो आं जुदि कालिं खालायनायमोनब्ला आङो बाहायबाबो आं मोनगौमोन खिन्थु आं बेखौबो आं खालायासै रायजोनि खाथिराव आरो दा बेखायनो आं बुंगोन बाय'सिकिउरिटिखौ बिराद स्ट्रिक्टआव नाय आं बेखिनिखौनो बुंनानै मोनसेल' आं बेखौनो खावलायहरगोन सरकारफ्राबो एसे अननानै नायबानो जाबाय आरो फार्मार हिसाबैबो सरकारजों एसे जुगाजुग थालाय मोना बे उननि खोथा थेंक इउ स' माच